खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैयाबो आरो दाखालिबो बड'सा निउसाव आं मोनसे भिडिअ नुदों माखासे खौरां बिजोङाव नुदों नुनायालाय NDFBनिफ्राय देरहानानै थानाय MCLA बिथां सानजारां स्वर्गियारि बिथांनि सायाव गोबां बाथ्रा ओंखारसोलायदों। सानजारां स्वर्गियारिनि समस्थियाव सानजाराङाथ' मोननाय नंला टिकेटखौ आंहा बेखौ मिथिखाथारगौ खारन बिनि माखासे आं बुंलायनाय खोथा नङा बे माने मा होनना बुंगोन बहाबा सोरखौबा बुदलाबायनायनो मानायनो जेला टिकेटनि मोननाय होनाय समना बे समाव गोबां बाथ्रा ओंखारलायो गावजों गावनो UPPLना धामालि खस्थ' जादलायना दङ 5 बोसोरनि थाखाय सानजारांखौ नायबाय होबायबो MCLA होबायबो माथो बुदलाबायोसो होनना खोनाबायबाय हाब बिदिजों बोरै जानांगौ जाखो गोदो जा बुबाय गोदो जा खालामबाय एकर्ड जाबायब्रा पिस एकर्ड जाबाय बावहायलाय मानो बुनांगौ मानोथो बेफोरबायदि नारा नाथा जादलायनांगौ गावजों गाव सोरबा सासेखौ देरहा होदलायदोलाय मानोथो सासे मानसियानोलाय थाबाय थानांगौ जाखो नोंलाय EMबो मोनखायाखै MCLA ल'खासो नों हगारना होनाया स्रासै नोंनो जे टिकेट होनाय नङा होयोब्लाथ' मोजां प्रमद बर' जोंनिया बाबु प्रमद बर'आ होयोब्लाथ' मोजां बे आरोखि बाथ्राया दिनैलाय हेलिकप्टार गंसेबो बिरनाय खोनाथाराखै माथो दिनै सोरबा मामायासो फैगोन नामाथाय मैयाबोथ' गंनै गंथाम जाबाय जों न' खामसालियाव जिरायनानै नायखोदावनोसै हेलिकप्टार बिरनाय मानाय जोंना प्रमद साराबो जुदि बिरहोयोब्ला बिराद मोजां जाबावगौमोन बिरनो हानाय नंलान्दां बिसोरो आरो गोजौआव बिरोब्ला हार्टफोरानो बोरैबा जाबाय बायनो हागौना एसे खस्थ' मोनगोन नायना लाग्रोनि दे जों सानजारांनि सायाव मा बाथ्रा फोरमायदों रायजो राजाफ्रा आरो बै बेक्तिफ्रा आं बुंनाय राव नङा आं बुङोब्लाथ' दाय जायो नालाय बा दुखुबो मोनो सानजारां बाबुनिखौ औ सानजारां सार नोंहाला बुना हरगोलै बिबो आंखौ अदालगुरियाव थांबाय थायोना आंबो बे सारियालियाव लोगो मोनो बिखौ मोनासेयाव बुना हरलाबायगोलै बिजों देन्जार मानसिफोर थाथारो गिलु बालुनो एकदम मदा सदा बुहां खाथियाव थांबानो हां जागोनफोरबायदिल' मोनखायो नायग्रोनि एसे बिथां सन्जय स्वर्गियारिखौ नैबे समावहा फैबाय थानाय जितु BTCनि जितु काउन्सिल इलेक्सन जागोन बे इलेक्सनाव बिथांखौ जेसेबां हायो दोनथ'नाया खोब मोजां जागोन बे हरिसिंगा समस्थियाव बिथांनि थाखाय रायजो राजाफ्रा गुबुन जायगाफ्राव गुबुन हानजाफोराव थांनो थाखाय गोबारै माने थांखि लानाय दोङो जुदि सन्जय स्वर्गियारि हायोब्ला बे गाबोन सबनायानो जोंनि रायजो राजाफ्रा गुबुन हानजायावहा माने बाहागो लानाय बा जइन जानाय बे खोथाया माने सम्पुर्ण रोखा 2020 मायथाइयाव UPPL जानानै आङो बिथां सन्जय स्वर्गियारि जानानै आं फोसावदिंदोंमोन बे फोसावनायाव जों गोबां रायजोनि खहारि मोनदोंमोन आरो गोबां जों रायजो राजानिफ्राय जों सापर्ट मोनदोंमोन नाथाय बिथाङा दिनै देरहालांनायनि उनाव जोंनि रायजो राजानि लुबैनाय बायदि जेबो खामानि मावासै आरो बिथांनि जा बुंनाय बियो मोनसेबो जाफुङासै बेखायनो रायजो राजा एबा जोंनि हरिसिंगा समस्थिनि रायजो राजा गोबां खुद्रिनाय दोङो आरो बे समाव जों रायजो राजाया लुबैदों जे जाहाथे जोंनि हरिसिंगा समस्थिनि बेन्दोङाव थानाय जायखिजाया सासे बिजाथिखौ जोंनि स्वयं बिटिआरनि चिफ प्रमुख सारा हरनांगौ बेनो जों खावलायनाय आरो बिथांनि जा आखल आखु बुंनाय बायदिसिना रायजोफोरखौ रायना हरनाय बायदिसिना बुंनानै होखारहरनाय बे बाथ्राखौ रायजोफ्रा जोंनि सिगाङाव बुंदों मिडिया नोंथांमोनखौ जों बरायना थाग्रोबाय नैबे समाव आङो मिडिया पार्सनाव हायनायनि कारना मोनसे कारन दोङो जाहोन दोङो बेनो जाबाय जोंनि बे 36 हरिसिंगा समस्थियाव थांनाय बाराव बे 5 बोसोराव बिथां मानगोनां सन्जय स्वर्गियारि बिथांखौ रायजो राजाफ्रा अननानै आरो जोंफोर गोबां खस्थ' खालामनानै मावख्रुबनानै बिथांखौ MCLA हिसाबै जोङो बाहायनायमोन आरो दोनदोंमोन नाथाय नैबे टाइमावहा जोङो मास मोनथामसोनि उननिफ्राय
बा बोसोरनै बोसोरथामनि उननिफ्राय बिथांनि जिथु आसार आखु मानसिफोरा बिखौ पसन्द जानाय बिदि मोनाखै जिहेतु बिथाङा सासे रागा खरा बिदि आरो सासे माने एसे माने मानसिफोरखौ गावनो माने इनसाल्ट खालामबाय थायो दा बिदि हिसाबै रायजो राजाफ्रा खोब दुखु मोननानै दोङो बे दुखु मोननायनि थाखायनो दिनै जोंहा रोखायै फोरमायनो नागिरदों बिथां सन्जय सरगयारिखौ नैबे समावहा फैबाय थानाय जिथु बिटिसिनि जिथु काउन्सिल इलेक्सन जागोन बे इलेक्सनाव बिथांखौ जेसेबां हायो दोनथ'नाया खोब मोजां जागोन आरो जुदि दोनथ'नो हायाब्ला आंनि फारसेथिंनिफ्राय बिथांखौ गुबुन समस्थियाव हरनायाबो माने साबसिन जागोन होननानै आं फोरमायदों जिहेतु बिथांखौ लाखिनो गोसो दङब्ला जा बिथां प्रमद बर' सार बिथाङाबो जुदि बिथांखौ लाखिनो इच्ছা दङब्ला बिथांखौ गुबुन जायगायाव शिफ्ट खालामना हो अब्लाबो जों गोजोननाय थागोन नाथाय जोंनि बे हरिसिंगा समस्थियाव बिथांनि थाखाय रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जायगाफ्राव गुबुन गुबुन हानजाफोराव थांनो थाखाय गोबारै माने थांखि लानाय दोङो जोंनियावहा बिदि खोब गासिबो माने मिथिहोनानै दोङो जुदि सन्जय सरगयारि हायोब्ला बे गाबोन सबनायानो जोंनि रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन हानजायावहा माने बाहागो लानाय बा जइन जानाय बे खोथाया माने सम्पुर्ण रोखा बेखौ जोङो स्वीकार खालामदों बेखायनो जों दुखु फोरमायदों जाहाथे हरिसिंगा समस्थिया जाहाथे थालाङा बा हारिनानै थालाङा बा गुबुननि आखायाव जाहाथे थाङा जों बेखौ रैखाथि होबाय थादों रायजो राजाफोरखौ जोङो बुजायबाय थादों नैबे खेबसेनि थाखाय जोङो गुबुन सासे गोदान बेक्ति माने लाबोनो थाखाय जोङो खावलायदों फारिहैनो आं मिथिनो मोननाय बायदिब्ला निउसाव मिथिनो मोननाय बायदिब्ला साब्रै बेक्ति मोनबाय थादों बिथांमोनानो जाबाय लिटुन दैमारि हेमन दैमारि हेमेन बसुमतारी आरो बिथां रबिन्द्र बाग्लारि आरो जुसि खाख्लारि बिथांमोनखौ जों खोनाबाय थादों बिथांमोननि साब्रैनि गेजेराव सासे मोनोब्ला रायजो राजाफ्रा गासिबो गनायगोन गासिबो माने रोखा बिथांनि सायाव माने बिथांमोननि सायावहा फोथायनाय दोङो बेखायनो खावलायनाय थादों जों रायजो जानानै दिनैनि प्रेसनि गेजेरजों सासे मोजां बेक्ति साननो हानाय माने रायजो राजाफोरजों मिलायनो हानाय खौरां बाथ्राफ्रा मिलायनो हानाय गोसोफ्रा हान्थि बा गोसोफ्रा मोजां बेबायदि बेक्तिखौ जोङो सायख'दों आरो जों बिथांमोननि गेजेरावनो जोङो 100% जोङो फोथायनाय दङ बिथांमोना हायोब्ला बिथांमोननि गेजेराव सासे फैयोब्लानो माने रायजोफ्रा गोजोननायदों देरहासार होगोन आंनि फारसेथिंनिफ्राय आं बेखौ रोखा होयो गोजोन्थों जुदि बिथांखौ जुदि फिन टिकेट होबावोब्ला नोंथांनि समस्थियाव जेननायनि आसाफोर दं नामा बिथाङा बिथांखौ नैबे टाइमावहा जुदि फिन आरो MCLA हिसाबै होयोब्ला केन्डिडेट हिसाबै होयोब्ला बेथ' 100% माने जेनना दङ दानि नैबे टाइमावनो जों मोनखाना दोङो जेननाया खिन्थु मोनसे खौरां जायफोरा वार्कार हिसाबै दोङो प्राय 3-4 हाजारसो बिथांजों थानो हागौ जों बेखौ फोथायदों खिन्थु रायजो राजाफ्रा खिन्थु बिथांजों लोगोसे थानाया माने दिनै रोखा जादों थाया माने सम्पुर्ण माने रायजो राजाफ्रा बेखौ गारनानै दोङो আমি প্রেস মিট দেওয়ার কারণ হল আমার হরিসিংহা সমষ্টির যিজন আগৰ প্ৰতিনিধি আছিলে সেই প্ৰতিনিধিৰ কথা বেছিকৈ আমি উল্লেখ পাই আছোঁ আমি ইমান অনুনয় বিনয় কৰা সত্ত্বেও আজিলৈকে আমি ভাল এটা ফলাফল এতিয়ালৈকে পোৱা নাই তো মই বিশেষকৈ অনুৰোধ জনাম আমাৰ চিফ ছাৰলৈকে যাতে আমাৰ ফলাফলটো অতি সোনকালে যাতে আহে আৰু আমি বিশেষকৈ আমাৰ হৰিসিংহা সমষ্টিৰ মাজমজিয়াৰ আমাৰ ভাবি কেণ্ডিডেট বৰ্তমান 4জন হৈ আছে তাৰে ভিতৰত এজনক দিলেও আমাৰ আপত্তি নাই যেহেতু আগৰ যিটো প্ৰতিনিধি আমি যাক ভোট দি জিকাই দিছিলোঁ ইমান দিয়া সত্ত্বেও আমি যিখিনি সন্মান পোৱা দৰকাৰ আছিলে আমি পোৱা নাই আমি বহুত লজ্জিত ক্ষোভিত তাৰ ঘৰত মাইনৰিটি চেলৰ সম্পাদক মহিবুল ইছলাম সাহাবক কিবা ক্ষেত্ৰত যাই এৰেষ্ট কৰাই দিছিলে তো সেই ক্ষেত্ৰত আমাৰ মাইনৰিটি মানুহে বহুত ক্ষোভিত আৰু আমি মনোনীত যদি কেণ্ডিডেট এই বৰ্তমান যদি নাপাওঁ তো মই ৰাণীপুখুৰীৰ হৈ আমি কৈছোঁ যে আমি ৰাণীপুখুৰী হাজাৰ হাজাৰ মানুহ বিকল্প চিন্তা কৰিবলৈ আমি নিশ্চয় বাধ্য হ'ম আমি ব্যৱহাৰবিলাক আজিলৈকে ভাল পোৱা নাই যেহেতু আমি PCDR ৰ পৰা এইটো দলত লাগি আছিলোঁ আমাৰ পুৰণা ব্যক্তিবিলাকে জানে চিফ ছাৰেও জানে কিন্তু হ'লেও যাক আমি ইমান কষ্ট কৰি 9 মাহ ইলেকশ্যন খেলাৰ পিছত প্ৰতিনিধি বনাই দিলোঁ তাৰ কিন্তু যিখিনি সন্মান পাব দৰকাৰ আমি টকা পইচা খোজা নাই অন্ততঃ অলপ সন্মানটো পোৱাৰ যিখিনি পাব দৰকাৰ আছিল সেইখিনিও পোৱা নাই লাষ্ট মুহূৰ্তত আমাৰ কেন্দ্ৰীয় সন্মানীয় মহিবুল ইছলাম সাহাবক যিখিনি কৰিলে তাৰ বিষয় লৈ আমি বহুতে ক্ষোভিত আৰু সেইকাৰণে আমি
ভবা নাই যে আগৰ দৰে যাতে এনেকুৱা কেণ্ডিডেট দিয়ে। তো আমাৰ হৰিচিঙাৰ মাজমজিয়াত বহুত ভাল ভাল কেণ্ডিডেট আছে, তাৰে ভিতৰত যাতে বিবেচনা কৰে অতি শীঘ্ৰে তাৰে বাট চাই আমি আছোঁ বৰ্তমানলৈকে। নহ'লে অন্যথায় আমি হাজাৰ হাজাৰ মানুহ আমি বেলেগ চিন্তা কৰিবলৈ নিশ্চয় বাধ্য হ'ম। बाय आं 32 नं हरिसिङा समस्तिनि जानानै बुंनो नागिरदों। थांनाय 2020 मायथाइयाव इपिपिएल जानानै आङो बिथां सन्जय सेरगिरि जानानै आं फोसावदिंदोंमोन। बे फोसावनायाव जों गोबां रायजोनि खहारि मोनदोंमोन आरो गोबां जोङो रायजो राजानिफ्राय जों सापर्ट मोनदोंमोन। नाथाय बिथाङा दिनै देरहालांनायनि उनाव जोंनि रायजो राजानि लुबैनाय बायदि जेबो खामानि मावासै आरो बिथांनि जा बुंनाय बियो मोनसेबो जाफुङासै। बेखायनो रायजो राजा एबा जोंनि हरिसिङा समस्तिनि रायजो राजा गोबां खुद्रिनाय दोङो आरो बे समाव जों रायजो राजाया लुबैदों जे जाहाथे जोंनि हरिसिङा समस्तिनि बेन्दोङाव थानाय जायखिजाया सासे बिजाथिखौ जोंनि स्वयं बिटिआरनि चिफ प्रमद सारा हरनांगौ, बेनो जों खावलायनाय। आरो बिथांनि जा आखल आखु बुंनाय बायदिसिना रायजोफोरखौ रायना हरनाय बायदिसिना बुंनानै होखारहरनाय बे बाथ्राखौ रायजोफोरा जोंनि सिगाङाव बुंदों। बेखायनो जाहाथे चिफ सारा खोनासङो जोंनि खावलायनायखौ रायजोनि लुबैनाय बायदि जाहाथे गोदान बिजाथि हरो, जों बेखौनो खावलायबाय हरिसिङा समस्तिनि जानानै खुलुमबाय। जों बिजाथि जुदि जोंनो होआबा, जोंनि लुबैनाय बायदि जुदि होआबा जोङो बेलेग बेबस्था लानाय जागोन।